हेलो फ्रेंड्स आंनि बे गोदान यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ दिनै बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ तो बेवहाय बे यूट्यूब चैनेलनि थ्रुजों आं नोंथांमोनखौ आंनि किसुमान जार्नी लोगोसे आंनि किसुमान एक्सपीरियंस लोगोसे फैबाय थानाय जा आसाम पुलिस एबी यूबी एपीआरओ एसआई बायदिसिना साख्रिनि वैकेंसी ओंखारगासिनो दङ तो बेवहाय माबायदिहाय फरायनांगौ माबोरैहाय प्रिपारेशन खालामनांगौ बे गासै जिनिसफोरखौ नोंथांमोनजों आं जेसेबां हायो आंनि जेसेबांखिनि एक्सपीरियंसफोर दङ आं माबायदिहाय फरायदोंमोन तो बेफोर गासै जिनिसफोरखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो आं नाजागोन जाहाथे सासे सानै स्टुडेन्टफोरजों बे जिनिसा एसेबाबो हेल्पफुल जायो आं बेखौ आसा खालामो तो फार्स्ट अफ अल आं बेवहाय जा आसाम पुलिस तो आसाम पुलिस एबी यूबी एपीआरओ बेफोर गासैखौबो डिस्कासन खालामनायनि सिगाङावनो आं गावखौनो इंट्रोडक्शन खालामनानै लानो लुबैग्रोगोन तो खुलुमबाय आंनि मुङा देबजित रामसियारि आं थांनाय 2022 मायथाइनि जा मे दान बे मे दानाव आसाम पुलिसनि फायार ब्रिगेडआव आं एपइन्ट मोनदोंमोन आरो दिनै खमैबो आंहा 1 इयार प्लास जालांबाय आरो बे बेलायाव आंनि ट्रेनिंआ जोबबाय दायो आं साख्रि हिसाबै मावगासिनो दङ अन डिउटियाव बेनि थ्रुजों आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो नाजागोन दि जे जाबादि फरायनांगौ जे एबी यूबी जा एपीआरओ जा आसाम पुलिसनि एनी तो बेफोरखौ माबोरैहाय फरायनांगौ आं बेवहाय डिटेल भिडिअ नोंथांमोनखौ होनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन लोगोसे लाइक शेयार सब्सक्राइब बयबो खालामगोन तो दिनैनि जा फार्स्ट टपिक दङमोन बे जाहैबाय जोंहा आसाम पुलिस एबी यूबी एपीआरओ एसआई जेसेबांखिनि दङ तो गासैबो मिनिमाम बेवहाय 5000 प्लस नि वैकेंसीफोर दङमोन तो बेखौ नोंथांमोना एप्लाइ जागासिनो दं फार्स्ट अफ अल तो बे एप्लाइखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप खालामग्रोनानै लादो लास्ट डेट फैनायनि सिगाङावनो तो बेवहाय आं नोंथांमोनखौ माबायदिहाय फरायनांगौ माबायदि प्रिपारेशन खालामनांगौ माबायदि रान खालामनांगौ तो बे गासै जिनिसखौ माबोरै इंटीग्रेटेड जयै खालामलांनांगौ फरायनाय प्लास रानिं तो माबोरैहाय खालामनांगौ आं बेफोर गासै जिनिसफोरखौ बुंनो नाजागोन तो फार्स्ट अफ अल एप्लाइखौ नोंथांमोना खालामग्रोना लाबाय तो बेनि उनावहाय नोंथांमोननि फरायनायनि जार्नी लोगोसे फिजिकल बे गासिबो स्टार्ट जालांनो हमगोन दिनैनिफ्राय तो फार्स्ट अफ अल आं सिलेबासनि सोमोन्दै बेवहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैगोन जे बेफोरबायदिनि सिलेबासआ जोंहा थायो जीके थामहिनबा जेनेरेल नलेज लोगोसे इंलिश बा इंलिश ग्रामारनि सेक्शन लोगोसे मैथमेटिक्स आरो मोनसे पार्टआ जाहैबाय बेवहाय रिजनिंग तो बे मोनब्रै पार्ट बेवहाय हाबनानै दङ बे मोनब्रै पार्टनि गेजेराव आं मोननै पार्ट नोंथांमोनखौ 110% होनानै नोंथांमोनखौ आं फोरोंनो नाजागोन आरो बे जाहैबाय जीके थामहिनबा आसामनि जीके लोगोसे बेवहाय हाबनानै दङ मैथमेटिक्स तो बे मोननै आयदाखौ आं एनी हाउ नोंथांमोनखौ क्लियर खालामनानै होनो नागिरगोन तो जीके नि पार्टआव जोंहा हाबनानै दङ हिस्ट्री जियोग्राफी पलिटिकल तो बेफोरबायदि मोनथाम मोनब्रैसो साबजेक्टफोरा बेनि आन्दाराव हाबनानै दङ तो बेनि थाखाय नोंथांमोना जेबो टेनसन दाला आं दङ आं जेसे हायो आंनिफ्राय जेसेबांखिनि एक्सपीरियेन्सफोर दङ बेफोर गासै जिनिसफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन बेनि थ्रुजोंनो आं नोंथांमोनखौ बेखौ बुंनो नाजागोन दि आं मोनसे WhatsApp ग्रुप बानायगोन आरो बे ग्रुपआव नोंथांमोना साबेसे जइन जायो आं बेनि सायाव डिपेन्ड खालामनाय नोंथांमोनखौ गासै जिनिसखौ प्रसेसफोरखौ आं फोरमायजोबगोन नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय लिंकआव थांनानै नोंथांमोना बे ग्रुपआव जइन जानो हागोन अदरवाइज नोंथांमोना जोंनि WhatsApp ग्रुपखौ आं मेंशन खालामनानै होगोन 9387273818 तो बे नाम्बाराव नोंथांमोना डाइरेक्टली थांनानै जइनबो जानो हागोन लोगोसे आं WhatsApp ग्रुपबो मोनसे बानायनानै दोनगोन जा आसाम पुलिस एबी यूबी एपीआरओ नि मोनसे WhatsApp स्पेशल ग्रुप जागोन 110% आं नोंथांमोनजों थागोन बेवहाय एनी हाउ एनी डाउट्स नोंथांमोनखौ गासिबो बेवहाय आं सल्व खालामनानै होनो नाजागोन बिदिब्ला भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फिनिश खालामनायनि सम फैदों आरो बे बेलायाव आं नोंथांमोनजों बुंनो लुबैगोन दि नेक्स्ट जोंनि जा भिडिअ जागोन बे जाहैबाय जोंनि क्लासनि भिडिअ लेक्चारा बेवहाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन स्टेप बाय स्टेप जों बेवहाय खालामगोन स्टेप बाय स्टेप जों गासै जिनिसखौ हिस्टरिनिफ्राय जागायनानै पलिटि जियोग्राफी मैथ्स गासैखौबो जों बेवहाय डिस्कास खालामजोबगोन बेखायनो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामगोन जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ बे WhatsApp ग्रुपआव नोंथांमोना जइन जा बेवहाय गासै डिटेल्सखौ आं नोंथांमोनखौ आरोबाव फोरमायजोबनानै होगोन आरो जेसेबांखिनि दङ जेसे हायो नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबादि मोनसे चेनेल थानांगौ जाबादि आसामिसफोरनियाव दङ जाबादि हिन्दीफोरनियाव दङ तो जोंनि बर'फोरनि गेजेराव आं बेबादि चेनेल आं नुनो मोनाखै तो बेबादि चेनेलआ जोंनि बर' हारिनि गेजेराव जौगानाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोनदों फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों